उफ मोजां सान्थिल' मोनखायो माथो दाउमासा रेजर्ट नै बावहाय फैजेनबाय माबानि बिदि फिसा फिसा दङ आच्छा मा होनो दिनैनि ब्लगा ना एसे बेलेग धरनर माने ओंखारनोथ' बहुत मानसि ओंखारदों थालिर थफ्ला लानानै एसे गोजानाव थांगोन रोदों रोदा उनाव दंबावो माखासे ओमफ्राय नै गारिया बिनि आखायाव मोजां दिखोना देब्रा खेंखालाय बिसोर जिरायनायखौ दिगदार खालामनो गाव माखासे लाखिबावबाय बुरजा लाखिबावबाय दा ओरैबायदिखा थोस सलाय दं बे गेजेराव दोननायसैलै बे बुस्थुआखौ उनजोंलाय माबायदि थाथोंसै उनावहाय मा आयु सोर सासे आयंखौ मा नाम नंगौ दाउदैखौसो खावना जादोंमोन नालाय ओंखायनो बाव दाउदैखौ खावना जाबावगोन आं दिनैहाय आयंखौ मानो खावगोन बहा थांगोन दा नोंसोर बहा थांगोन मानासाव आयु मालाय थांगोन मानासाव मा लायगोन आच्छा एलिफेन्ट नायगोन मा नुयो खोन्थालाय औ आयं थाफावालाय बहाथो आयं थाफावा मा नाम बियो नुबाय दा सासेया फिथलिया ज'नो थांनो नागिरदों एसे दे गाखोद' गारियाव किसान बाजारबो मोनफैबाय साफागुरियावहाय ना ओरैबायदि माबा माबि थफ्ला थफ्लि नै बिसोरनि थाखायनो नै मा मोनजाखो नों आयं ओमफ्राय आयं बुरिया मा बायनानै होआ नोंनो हा मा जिनिस बिलाय मेंग' जिमि मा जिनिस बिलाय हा मांकि बार ओमफ्राय मानसि गिदिराबो नोंबो जाखादों दा दोद बुरैनो जाबावखायो ओमफ्राय बेबो लाजिदानो नुवाखै दा मा लाजिदों हा दादुरि मिस थुम्फे ओइ थुम्फे मा रायलायाबो ब्रा मा नाम मोनलाय नोंनि नामा आयं थुम्फे होनलाय थाफ'सो थुम्फेसो नै सासेया मालाय गस्थिया गय जानानै बोरैबा जाफबलायनानै दङ बिनि थाबालाय गय जाबाय थानाय जाखासिगोन माथो गय लाखादो दा थफ्ला गयजों लोगोसे आंजों थांखुबो नांफागौ थांखुआ अबसे बारा बुंजाया GI टेगआव गोग्लैयाखै नालाय थांनि दा बबे जायगायाव थांदों बे जायगाखौ आं नोंसोरनो जेटनो खोन्थानोसै ओमफ्राय बिनि भिडिअखौ कमप्लिट नायनोब्ला गाबोनसो मोनगोन दै ना मा बुङो बस हा बस दाना मोनसे जायगा सफैबाय मा होनना बुङो बरपेटा रड ना बरपेटा रड नै टाउन डेभेलपमेन्ट एसे जादों दंफाङा बेफोरनि बे फिसा दं गायनानै दोनदों ना सारि गेजेराव बियो मोजां आबहावा मोनाखै बियो ओरैबायदि पलिउसन गाज्रि पलिउसन मोननानै बियो रांख्रेब रुंख्रेब जादों नांगौ बायदि दै मोनाखै नांगौ बायदि बार मोनाखै मोनदों बार खिन्थु बियो मोजां बार नङा सासेया नै खुद्रिनानै मोखांखौनो खोन्थाबावला मा जायगायाव नोङो हो आयो रागा जोंबाय नों हो रागा जोंबाय दा रागा जोंबाय आयं नों मानो रागा जोंखो नोंना आं दा दाउदै खावबावगोन दा नोंनिखौ हा मा होनबानो दाय दे सासेयालाय दादुरिया थुम्फे ओइ थुम्फे फैजा द' नै लाखाबाय दा नै लेअभार मोनबाय हनै गोदान लेअभार हनै आयु गोदान लाजिसे आयं मानास गेट जों मोनजेनबाय मानास गेट माने फार्स्ट फरेस्टनि
ऑफिस मोनजेनबाय आरोखि नै बेफोरबायदि एलिफेन्ट गासिखौबो मोनजोबबाय मानासाव मोनफैजेनबाय माने नै गारिफोरा जिपसि कारफोरा औ फेस्टिभेल जागासिनो दं नै बावहाय मोनसे मानास फेस्टिभेल दा मोनायावसो एसे मोजां जागोनदांलै ना मोनायाव दान्दिसे बेरायफैनांगौ बावहाय गुबुनै बावहाय जिपसि साफारि माबा माबि नै बेजों मेला दङ थारमाने गिदिरानो जादोंथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैजेनदोंलै जिपसि साफारि एसे मोजां जिपसिखौनो लानांगोन दाहाय जानाय नङा गेटआ बहाथो हाननो मोनबाय साहा बागान मानास गेट मोनजेनबाय नै फार्स्ट एन्ट्रि खालामनांगौ नामा बावहाय नै मानास गेट ओमफ्राय सेकेन्ड गेट दंबावो नामा बेनो लास्ट आरो फार्स्ट गेट मानास नेशनेल पार्क जिपसि नै जिपसिबो ओरैबो गाखोजोब्बाय सोरबा सोरबा बे न' एन्ट्रिसो मा मोनलाङोथाय ओरैहाय नै अफिसा आय' फैद' मजाखौ नों आय' नै जिपसि गाखोलांबाय मालाय नै जिपसि गाखोलांबाय ह नै जिपसियाव साफारि जोंबो दा बिदिनो होलांनांसिगोन नङाबा जानाय नै जिपसि गाखोनो आय' हा दाहाय गाखोनोसै नामा जिपसियाव मामिया मा होनना रायदों दा मा नुगोनथाय नै बेनिफ्राय जंगल आरो जंगल एलिफेन्ट दङ नामा नायदो नै जंगला राइन'बो फैसिगोन दा नै गान्दा माथाम फैनानै चिरांनिफ्राय दा दाउमासार रेजर्ट नै बावहाय फैजेनबाय ओमफ्राय गाबोननिसे नैबे जंगलाव एसे गिदिंसै ओमफ्राय दे रेजर्टआव थांनि रेजर्टआव हाबनि दिनै फार्स्ट टाइम मानास गिदिंफैदों ओमफ्राय नोंथांमोनाबो बे रेजर्टआव फै ना थानाय फेसिलिटि जानाय गासिबो दंजोबो मोजां आरोखि टेन्ट दङ टेन्टआवबो सोरबा थानो गोसोब्ला थानो हाबाय ओमफ्राय नायलायनोसै ओमफ्राय जाग्रा माग्रा गासैबो लाबोजोबदों हाबैनि रुमावहाय ओमफ्राय नै जिपसिबो दङ जिपसिजों दा होलांनोसै आरो नैबेजोंबो बेरायनो हागोन मोजांथ' ना मा गैयामोन दै नैबावहाय जिरायनांसिगोन बबेहाय आदसा टेन्टआ नै बेबायदि दङ टेन्ट बावहाय थानोब्ला थानो हाबाय ओमफ्राय रुमाबो नै बिदि फिसा दङ आदसा मा होनो फिसा मा होनो कटेज आदसा नै दिनैहाय बावहाय जिरायनोसै नै औवानि सेरावसो जिरायबावगोन दिनैहाय बारा गोलाव खोन्थाला नांगौ जायोब्ला गाबोन खोन्थाफिनगोन सासेया फैला नामा बावहायनो थानायसै माथो नै बावहाय बे आंनि रुम जाहैबाय ओमफ्राय नै बावहाय जिरायनोसै औवानि सेराव मोजां सान्थिल' मोनखायो माथो हनै सासेया नुबाय दे नै मोजां नांदों ना मा हा नों बावहायनो दा मोनायाव थादो दे बावहायनो थादो मोनायाव दे आदसा बिसोरनिखौ रुमाव हाबहैनायनि एसे रुमाव हाबहैनि सेम होमब्लालाय मानोथो रुम मोननै गाहाम लालायनांगौ बेवहायनो थोबाय माथो ना औ थायाब्लाथ' जों
बिदिनो फिसा फिसानो खथा दंजोबो आरोखि ना नैबेयावबो ओमफ्राय जानाय मानाय बै गासिबो दंजोबो आरोखि जायगा हिसाबै बिराद क्लिन साइलेन्ट पुरा साइलेन्ट आरोखि ना स्रि थान्दा क्लिन थ' दिनैनि बे ब्लगा ना बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय बाय बाय